थांनाय 8/6/23 खालारखालि इउबिपिअनि गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्मआ प्रेस रिलिजनि गेजेरजों बिथां गाम्बारु डक्टर गाम्बारु मोसाहारिखौ चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनायनि गोबां जाहोन दं होननानै बिथाङा बुंदोंमोन। जोङो बुंनो सानदों, बिथांनि बे जाहोनफ्रा मा मा जाहोन दङ आरो मा मा जाहोननि थाखाय बिथांखौ चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनाय जाखो, जों बेनि रोखा फोरमान बिलाइखौ जोङो नागिरदों। आरो बे रोखा फोरमान बिलाइखौ नोंथांमोना रायजो राजाफोरनोबो रोखायै फोरमायना होनो हायो। बे बेलायाव जोङो थांनाय दाखालि 21/5/23 खालार खालि बिकेडाब्लिउइसिनि सिइएम आरो गुवाहाटि जिल्लानि इउबिपिअनि खायसे सोद्रोमाफोरखौ लानानै सावरायमेल खुंदोंमोन। आरो बे सावरायमेलाव बिथां सिइएमखौ आं बुंदोंमोन जे गाम्बारु बिथांखौ जोङो एसे स्कप होनाया मोजां, रायजो राजाफोरनि सिगाङाव रोखायै फोरमायना होनो थाखाय बिथांखौ स्कप होनांगौ। बे बेलायाव बिथां मिहिनिस्वर, मानगोनां मिहिनिस्वर बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन जे जागोन, बिथां गाम्बारु मोसाहारिखौबो जों रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंफोरनानै होनो थाखाय खाबु होनाय जागोन आरो बे खामानिखौ डक्टर बाबु बर'आनो गेजेरनि मानसि बायदि जानानै सालायलांनो थाखाय आंखौ दायथ' होदोंमोन। नाथाय आं जेला बिथांनि जा खामानि, जा गोरोन्थिनि थाखाय बिथांखौ बोख्लायदों, बे जाहोनफोरनि डकुमेन्टसखौ गुवाहाटीनि सासे दैदेनगिरि इउबिपिअनि सनि बर'नो होनानै बिथां मिनिस्टारा बुंदोंमोन जे सनि, नोंथाङा गासै गुवाहाटीनि इन्टेलेक्सुयेलफोरनो बे लाइजामफोरखौ राननानै हो। नाथाय जोङो दिनैसिमबो इन्टेलेक्सुयेलफोरनो बे लाइजामफोरखौ रानना होनायखौ जों नुनो मोनाखै। आरो मा जाहोननि थाखाय सनिया बे लाइजामफोरखौ इन्टेलेक्सुयेलफोरनो होआसै, जों बेखौ मोन्थिनो थालांबाय। रायजोफोरनि सिङाव, रायजोफोरनि गोसोआव सोंनाय दङ जे गाम्बारु मोसाहारिखौ पलिटिकेलि खर'जन्त्र खालामनानै मार्डार खालामनो नाजादोंमोन नामा, मा नाजाबाय नामा, बे खोथायाव सोंनाय दङ। बेखायनो जोङो एज ए इउबिपिएफनि जानानै नोंथांमोनखौ खावलायनो सानो, नोंथांमोना थाबैनो डक्टर गाम्बारु मुसाहारिखौ मा मा जाहोननि थाखाय नोंथांमोना चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायदों, बेखौ हायोब्ला नोंथांमोना थाबैनो रोखा। आरोबाव मोनसे खोथा आङो दुखु फोरमायनो सानदों। इउबिपिअ आफादा मोनसे जोबोद अनार गोनां आफाद, दिनैसिमबो दासिमबो मा अनार गोनां आफाद। बे आफादा थांनाय 2/2/23 खालार खालि जेब्ला डक्टर गाम्बारु मोसाहारिखौ चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनाय लाइजामखौ दैथायदों, हरहोनाय जादोंमोन, बेनि सानसे उनाव 3/2/23 खालार खालि गलाघाट जिल्लानि आबसु अफिसाव मोनसे मेल खुंदोंमोन। बे मेलाव आबोब इउबिपिअ साहित्य सभा आबसु गासैखौबो लानानै बिथांमोना सावरायमेल खुंदोंमोन। आरो बे बिथांमोनानो जादों पिताम्बर ब्रह्म, रमिय' पि नार्जारि आरो ललित ब्रह्म। बिथांमोना गाम्बारु मोसाहारिखौ समाजनिफ्राय एरख'नानै दोननो थाखाय बिथोन होदोंमोन। आरो बे बिथोनखौ मोनसे एफाग्राब इउबिपिअ बायदि एसेबां गोजौ अनार गोनां आफादा माबादि सासे मानसिखौ समाजनिफ्राय, सासे गोरों मानसिखौ, जाय मानसिया इउबिपिअनि दैदेनगिरि, जाय मानसिया इउबिपिअनि फाउन्डार, बेबादि मानसिखौ माबादि गोसोजों नोंथांमोना एरख'नाय खोथाखौ, हारसिङै दोननाय खोथाखौ मानो रायजोफोरनो बिदि मिसलिड खालामखो? बे जोंनि गोरबोनिफ्राय दुखु फोरमायनाय नोंथांमोननिसिम। नोंथांमोना बे खामानिखौ मावनो नाङामोन। मानो होनोब्ला रावबो इउबिपिअआ रावबो रावखौबो बायनानै दोनाखै। बर' जाथिखौ इउबिपिअआ बायनानै दोनजोब्बाय नामा? बे सोंथिया जोंनियाव सोंनाय फैयो। नाथाय बे दुखुनि बाथ्रा, बेयो जानो मोननाय नङा, जानाङामोन। बेयो सोरनि बिथोनाव जादों, मा दायनि थाखाय बिदि खालामखो, बेखौ रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोननानै सोंथि जोंनिसिम फोरमायहरदों जे बिदि जानो मोनामोन बिदि होननानै। बिथां गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्मआ आरो मोनसेबो खोथा बुंबावदों, बेनो जाहैबाय इउबिपिअ आ रावनिबो बायार्स नङा होननानै। बेखौ जोंबो मोनथिगौ, आगोलनिफ्रायबो मोनथिगौ। इउबिपिअ आ रावनिबो बायार्स नङा। इउबिपिअ होननाय सोदोबा रावनिबो बायार्स नङा। नाथाय बेवहाय थानाय खायसे खायसे सोद्रोमाफोरा, खायसे खायसे दैदेनगिरिफोरासो इउबिपिअनि जा मावनांगौ, बे मावनांगौखौ जों मोजाङै मावदों होननानै जों बुंनो सानाखै। मानो होनोब्ला इउबिपिअ आरो बिकिडाब्लिउसि बे सोदोबनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय इउबिपिअनि सानैसो खायसे सोद्रोमा आरो बिकिडाब्लिउसिनि खायसे मेम्बारफोरनि गाज्रि साननायनि थाखाय बेफोरबादि खोथाया ओंखारदों। आरो बे बिथां डक्टर गाम्बारु मोसाहारिखौबो चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनायनि गाहाय जाहोनानो बै खायसे खायसे सोद्रोमाफोर। जों इउबिपिअखौ दसिनो थाङाखै, जोङो बिकिडाब्लिउसिखौबो जोङो दसिनो थाङाखै। नाथाय बेखौ दैदेनलांनाय खायसे खायसे सोद्रोमाफोरा बेखौ गावनि गोसो बायदि खालामनो नाजानायखौ जों नुनो मोनदों। आरो बिथांमोना बुंदों जे डक्टर गाम्बारु मुसाहारिया इउबिपिअखौ राबार स्टाम्प होननानै बुंदों, राबार स्टाम्प होननानै बुंदों। नाथाय जोङो बेखौनो बुंनो सानदों आरो बिथाङाबो बुंनो सानदों कि इउबिपिअआ मानो बिकेडाब्लिउसिजों दैदेनजाखो, बे खोथाखौ साननानै बिथाङा दुखु मोननायनि जाहोनाव बुंदों। आरो दैदेनजानायनि जाहोना ओरैबायदि, आं बेखौ बुंनो सानदों जे बिकेडाब्लिउसिआ मानो मोनसेल' जिल्लानिफ्राय सा 9 सोद्रोमाखौ होनाय जाखो? बेवहाय मानो इउबिपिअआ जेबो बुंनो हायासै? आरो सा 5 आसाम सोरखारा हरखानाय स्टाफफोरखौ मानो दिनैसिमबो खामानि मावहोआखै? बेबो बिकेडाब्लिउसिनिनो खामानि। बेखौ मानो बिकेडाब्लिउसिखौ बुंनो हायाखै? आरो धेमाजि जिल्लायावल' जे 70 खोन्दो डेभेलपमेन्ट जानायखौ जों नुनो मोनदों आरो बेयो मानो जाखो? इउबिपिअआ बेखौ मानो सोङाखै? बाखि जिल्लायाव डेभेलपमेन्टआ 5 जौखोन्दोबो जानाय नुनो मोनाखै। मानो बेफोर जायाखै? बे खोथाफोरखौ इउबिपिअआ सोङैनि थाखाय, सोंनो हायैनि थाखाय बिथाङा इउबिपिअखौ राबार स्टाम्प होननानै बुंनो सानदों। आरो बे आं बुंनाय, जों बुंनाय बे सोंथिफ्रा जुदि नंखायब्ला, नोंथांमोना जुदि फोरमान होनो हायोब्ला, बिथां डक्टर गाम्बारु मुसाहारिया बुंनाय राबार स्टाम्प वार्डखौ जोङो बोखांना लानो थाखाय खावलायगोन। बिथां पिताम्बर ब्रह्मआ आरोबाव बुंबावदों जे काउन्सिलनि सायाव सोरबा दुस्थ' मानसिया गाम्बारुनि सायाव कमप्लेन होनानै काउन्सिलखौ केस होनो नागिरदों होननाय खोथाखौ जों नंखाय होननानै बुंगोन। मानो होनब्ला सोरबा सासे मानसिया सोरबा सासेखौ केस होयोब्ला बेनि रोखा फोरमान बिलाइ नांगौ। आरो बे मानसिया जुदि रोखा फोरमान बिलाइ थानायमोनब्ला गावनि मोननांगौ मोनथाय, गावनि मोननांगौ खामानिनि थाखाय निस्सय गाम्बारु मुसाहारिखौ नङाब्ला काउन्सिलाव केस होगौमोन। नाथाय जों दिनैसिमबो केस होनाय नुनो मोनाखै। बेनि उल्थायै जोङो गाम्बारुनि फराव गाम्बारु बिथांनो क्लिन चिट पेपारफोरखौ होनायखौसो जों नुनो मोनदों। आरो रायजो राजाफ्रा बेनि फिननायखौ जुदि जोंनिफ्राय मालाबाफोर नायगिरब्ला जों रोखा रोखा जों फोरमायना होगोन। जोंनियाव गोबां दङ, गासिबो माने खोथायानो दङ, गासिबो पेपारनिनो जोंहा रिप्लाइ दङ। आरो बिथांमोना बुंदों जे डक्टर गाम्बारु मुसाहारिया मावलांनाय गाज्रि गाज्रि खामानिनि जोंनियाव दलिन दङ होननानै बुंदों। आरो बै दलिनफोरखौ नोंथांमोना थाबैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होनांगौ। आरो बे खोथाखौनो दाखालि थांनाय 21/5/23 खालार खालि सिएमजों रायज्लायनायाव बे खोथाखौनो बुंदोंमोन आरो बे खोथायानो ओंखारदोंमोन। बेखायनो आंबो खावलायो, नोंथांमोननाव जुदि गमामायैनो नोंथांमोननाव जुदि दलिन दंमारोब्ला गाम्बारु मुसाहारिखौ केस होनो हानाय, नोंथांमोना थाबैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होनांगौ। बेफोरबायदि गोबां दुखु दाहा आरो नंखाय बांसाव जानायनि थाखाय डक्टर गाम्बारु मुसाहारिया गासै इन्टेलेक्सुयेलफोरजों रायज्लायदोंमोन। खायसे खायसे इन्टेलेक्सुयेलफ्रा मदद खालामदोंमोन आरो खायसे खायसे इन्टेलेक्सुयेलफ्रा बिथांखौ नागारदोंमोन। थेवब्लाबो बिथाङा मेंनाय गैयाजासे। बर' हारिखौ बिटिसिनि बाहेरायाव थानाय 22था जिल्लानि बर' हारिफोरखौ समान अधिकार होनो थाखाय, समान डेभेलपमेन्ट होनो थाखाय बिथाङा आरोबाव नाजानायजों मोनसे आफाद जों दानो गोनां जादोंमोन। बे आफादानो जाबाय इउनाइटेड बड' पिपोल फेडारेसन, UBPF। बेखौ जों दानो गोनां जादों। जोंनि थांखियानो जाबाय जों सोरखौबा सोंखारिनानै, सोरखौबा रायनानै जोङो दायाखै। जोंनि उद्देश्यआ खालि बिटिसिनि बाहेरायाव थानाय 22था जिल्लानि बर' माहारिखौ समान जौगाथाय, समान सिबिनो थाखायसो जोङो बेखौ दानाय जादों। बे आफादखौ जोङो गाहाय दानाय जादों आरो बे आफादखौ बयबो लैहोर लैहोर जोंजों हेफाजाब होनो थाखाय आङो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।